मोजां हाबा मावनानैल' नङा मोजां गेलेगिरि महरैबो जों गावनि जिउखौ गायसननो हायो बे बाथ्राखौ बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया अल बड'लेण्ड टाइकन्ड' चेम्पियनशिप 2022 नि 28थि किर'गि एन्ड 9थि पुमसाइ टुर्नामेन्टआ दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार सहरनि बड'फ नोगोरनि सिकनाझार टाइकन्ड' जिमनासिमाव बे बादायलायनाया खुंफुंजागासिनो। दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों 28थि किर'गि एन्ड 9थि पुमसाइ टुर्नामेन्टआ खुंफुंजागोन। फोरमायखानाय बादिनो दिनैनि जागायजेननाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाहागो लाफैना फिरफिला बिरहोनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बेबायदिनो बाहागो लानानै मोजां हाबा मावनानैल' नङा मोजां गेलेगिरि महरैबो मानसिया गाव गावनि जिउखौ गायसननो हानायखौ फोरमायो बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। लोगोसेयैनो गेलेगिरिफोरनि सिगाङाव बायदि थुलुंगाखांथाव बाथ्रा बुंथिनानै गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखांहोयो बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। दुलाराय बड'लेण्ड टाइकान्ड' एस'सिएशननि बेयो 28थि मोनसे चेम्पियनशिप बेखौ बोसोरफ्रोमबो खुङो। कभिडआवल' खुंनो हायाखैमोन आरो बे हिसाबै दिनै जोंनि टाइकान्ड' एस'सिएशना क'क्राझाराव बेखौ हस्ट खालामदों। बेवहाय बड'लेण्डनि गासै जिल्लानि अनगाबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बाहागो लाफैदों आरो मेघालयनिफ्रायबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे टुर्नामेन्टनि गेजेरजोंनो जोंनि जि टाइकान्ड' गेलेगिरिफोर बे गेलेगिरिफोरखौ जोङो बेवहाय मा होनो बयखौबो गावबा गाव मोनसे टेलेन्टखौ दिन्थिनायनि उनाव इयुनाव बिसोरो स्टेट आरो नेसनेल इन्टारनेसनेल बेफोरखौ गेलेलांनायनि बेनो मोनसे राहा सेलेक्सननिबो बेनो मोनसे राहा। बे हिसाबै बेखौ खालामबाय थानाय जायो। एबारनियाबो खुब मोजां जादों। पार्टिसिपेशना गोबांथार जिल्लानिफ्राय फैदों आरो आसामनि बायह्रानिफ्रायबो बेवहाय बाहागो लाफैदों। गेलेनायनि बिथिंखौ लानानै मा फोरमायगोन सार लाइमोनफोर? दिनैनि दिनाव गेलेनाया मोनसे जोंनि देहानि थाखायबो गोनांथि दं। गाव गावनि देहाखौ मोजाङै लाखिनांगौब्ला जोंहा मोनसे फिजिकेल एक्सारसाइसआ थानांगौ आरो स्पर्ट्स पार्सनाव बेफोर गासिबो थायो। मोनसेया जाहैबाय दिनैनि दिनाव गेलेनायनि गेजेरजों गाव गावनि जिउखौ खुंलायनायनिबो लामा मोनबाय। दे जोङो खालि माबा मोनसे मावनानैल' जिउनि राहा मोनो बे नङा। सासे मोजां गेलेगिरि हिसाबैबो जों गावनि जिउखौ गायसननो हायो, गावखौनो गाव मुंदांखा खालामनो हायो आरो बिनि दारैनो गावनि जिउखौ खुंलांनायनि राहाखौ मोनो। दिनै सरकारा गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे मा होनो बिदिखौ अनसुंथाइ साख्रि बाख्रियाव सोनायनिफ्राय लानानै बेवहाय स्पर्ट्स पेन्सननि मोनसे राहा खालामबाय। दिनै जुदि इन्टारनेसनेल मेडेल लाबोनो हायो बिनि थाखाय रांखान्थियारि मददजों लोगोसे गोजौ थाखोनि साख्रि आरो मा होनो नेसनेल लेभेलावबो जुदि मोनबाय थायो अब्ला उनावहाय पेन्सन मोननायनि राहा बेबायदि माखासे गभर्नमेन्टआ दिनैहाय लाबाय। गतिके जोंनि लाइमोनफ्रा बे गेलेनायनि गेजेरजों खायफाया गाव जुदि सानो जे आं सासे मोजां गेलेगिरि जानानै गेलेनायनि बिथिङाव मोजां कच जानानै आंनि जिउखौ आं बे गेलेनाय बे फोथारनि गेजेरजोंनो आं लांनो सानो होननानै सानोब्ला बेखौबो मोनसे प्रफेसन हिसाबै लानो हायो। जेरै जों बिमा बिफाया जेब्लायबो सानो फिसाया डक्टर जानांगौ, इन्जिनियार जानांगौ, UPSC APSC बेवहाय एपियार खालामनानै IPS IAS जानांगौ। थिग बिदिनो साफा माने गार्जेना दिनैनि दिनाव गावनि गथ' गथायखौ लानानै बिनि फिटनेसखौ नायनानै इयुनाव बेखौ आं क्रिकेटार खालामगोन, उनाव आं बेखौ टाइकान्ड'आव होनानै अलिम्पिक मेडेल मोनहोगोन बा इयुनाव आङो माने फुटबलार खालामगोन। बेफोरबायदि बायदिसिना अलिम्पिकनि दिनै जेसेबां इभेन्ट्स दं, डिसिप्लिन दं, बेफोराव गाव गावनि गथ'खौ जों मेडिकेल टेकनिकेल मेनेजमेन्टआव होनाय बायदि जोङो गथ'फोरखौ दा बेयाव होनो हासै आरो बेजोंनो जोंनि गथ' गथाया इयुनाव गावनि जिउखौ दानो हासै। ओंखायनो जोंनि लाइमोनफ्रा बेफोरनि फारसे माने बयबो गोसो होनांगौ आरो बेफोरनि फारसे गोसो होयोब्ला देहाजों लोगोसे गावनि जिउखौबो गायसननायाव गोबां मुलाम्फा जानो हायो।